नाब्ले ओमफ्राय मिजिं जोंहा गेब्लाबो नलासन थांनो नागिरदों दा गारिखौ लांफैदों आदा दिनेश मोनासो रायगासिनो थांसै आलासि जानो फार्स्ट टाइम नै जोंहानाव आलासि फैदों जों सारादा डाइरेक्टलि आङो ओंखाम जानायनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना सिगांनि माखाया गैया हा सिगांनि माखाया गैया सोर सोर फैदों नैथिं दङ नाब्ले ओमफ्राय मिजिं नै बिसोर जाबाय थादों ओमफ्राय बिराद गोजान मोनबाय आरोना दानसो नोंसिनि जायगायाव फैनानै मोजां मोनदों निजोम सिरि थानो बिराद मोजां बारहावायाबो मोजां दैनिबो प्रब्लेम गैया नामाथाय दैनि गामि गिदिरथिं एसे आइरन दङ ओमफ्राय जोंनियाबो एसे माने दङ माने होमबाबो बांद्राय नङा जाग्रोनोसै बिनि दे उनाव रायलायबावो रायलायबायनोसै जानोसै नै आंबो नै जाखांबाय दायो थांनोसै नै आबै थाथ' नै आइ ओइ नों मा हारला खालामबाय थादों हा जाखांनानै दैब्रांब्रां जाबाय इमान गोथाव जायासै दां ओंखामा गोथाव जादों लकेल दाउ बयलार मालाबा खाथिफ्राव फैबावगोन मालाबा माने आरो देनां बाबनो माथो हो दे नै गिरिथरा मालाय बिबैखौ खुलुमनो नागिरदों बेनो गिरिथरमोननि न'आ बियो बिमा बिउटि बाय बाय मोजां गार्देनथार गार्देनाबो मोजांथार बे नै मन्दिर बाथौ माने आं फैनानै बिराद मोजां मोनदों थान्दा निजोम आरो नै सानावबो मालाय सिन्था गैया गिरिथरमोना स्कुलाबो खाथियावनो मा गामिथाय गरिया पथार गुदि फरायसालि गामि गरिया पथार लासो बरसला सोलोंथाइ खोन्दो मासबाद जिल्ला उदालगुरि बिटिएडि आसाम तिनालि सारियालि मोजां दे होमबा मा जागोनथाय माबा आं नै दालाय आदा मोनसे र'
네네. Apa thang naik gitu mon? 한 달로 당나면 3만 원 돼요. Antuling niyo. Datai jayu ang. 네. 가이드쟁이. Theater di musa nai purung nai binyo. 하나 지금 설보로. 가이드. Wah, wah, Jonah. Ini juga. Nek, deh, deh, deh. Deh. 아까 바이크리 들어오나. 스타자 방식. Deh. Macam gurau sakila. Tadi. Ikut ya juga. Nih, tangan kay. Tak deh. Nih. Bye bye. Mun faibai, nih bisur keburu modinda faibai, nih abo jebut kosto kalambai, nuo dung alasi bilang hibai, thank you abo. Nih abo, nih, kulumbai. Dah abo abilan tanggun no, saya dah tangnai semua naik bamanya pun kalam no abo. Nih, bungkan isi. Abo kosto kalambai, alasi kulang hibai, runa jebut kosto kalambai, nayu. Horja bayar na punya abu, hujan nalain no abu. Oh, deh boleh. 나이 봐, 코콘 한 번. Oh, pulang ya bu. 왜 방패 타봐. 뭐야, 뭐 뭐야.